gozoon. Ang iwan po. बेनिफ्राय रोजाबखांनायनि उनावनो जों गौतम ब्रह्मआबो जोंनि जौखांथाय बिदाय होगोन।
गोजोनथों जोबथारनायाव आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनायखौ आं नोंथांमोननो जासिनानै आंनि दिनैनि मेथाइ खननाय आयदाखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोनथों बेखिनियाव आदाबो मोनसेल' खावलायो जों बाजैखौ सिनायाखिसै बेनिखायनो बाजैखौ जेराव दं बेयावनो गसंनानै सिनायथि होब्लाबो जागोन होननानै आं सानो आरो नोमबाजैया गारियाव संबाय नामा ओइ माबासो दोनदों मा होनो जेबो नङा थाङोब्ला गोजानाव थाबाय फंबाय दं गारि गोजानाव थाबाय ओमफ्राय निमाहा होदो Last,